हेलो एभ्रिबडी खुलुमबाय आरो बरायबाय गासिखौबो दिनै बे गोदान भिडिअआव आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दं आरो गासिखौबो मोजाङै दं होनना आसा खालामना दिनै बे भिडिअखौ जागायनोसै। गोबाव समनि उनाव दिनै मोनसे भिडिअ बानायलायबाय। बे साननैसो आं रेस्ट लागासिनोमोन, ओमफ्राय जोंना अनलाइन क्लासबो जागासिनो दं, बेनिखायनो बारा भिडिअ बानायनो थाखाय खाबु मोनाखै आरो सम मोनाखै आरोना। ओमफ्राय दिनै क्लास दंब्लाबो दिनै लाथ'ला, जों एसे मोनसे जायगायाव एसे बेरायना फैनोसै, ओरैनो टाइम पास बेरायना फैनोसै आरोना। जाय जायगायाव दा थांहांदों बेयाव माने मोजां दै बोहैनाय दं आरो लोगोसे हाजोखौबो मोजां नुहुरो, जोबोद जायगाया गुवार, ओमफ्राय जेनेबा पिकनिक स्पट टाइप आरोना। जायखिजाया दा थांनाय नायनोसै, ओरैनो बेरायना फैनोसै, ओमफ्राय दुगैनोबो हागोन आरोना, नायनोसै माबा जायो। ओमफ्राय बे जायगानि मुङानो जाहैबाय दैजिमा, नामाबो एसे मोजाङानो दैजिमा। दा दिन्थिनोसै। ओमफ्राय बे जायगायाव आं थांखांबाय आरो इउटुबाव आं भिडिअ होखांबाय। सानसेखालि शुटिंनि समाव जोङो एक्सन सिन लानो थांदोंमोन बेयावनो, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायोब्लाथाय मिथिनो हागौ। बै समाव बे जायगानि मुंखौ मिथियामोन, बेनिखायनो जायगानि मुंखौ मेनसन खालामनाय जायाखैमोन आरोना। दा दिनै थांफिननो नागिरदों बेयावनो बेरायनो, एसे दुगैना फैनो हागौ थारमाने। गामसा आरो गस्ला गांसे लाखादो दा दुगैनो थाखाय। बेयाव थाव सोलां र', दा जों दङ नावफुटा सकआव, नावफुटा बेयाव एसे थाव सोलांसै। दैजिमायावथ' मोनफैबाय मोनफैनाया, खिन्थु दैया रानबायलै, दुगैनो हास्लाबनाय नङा खोना, माने एकदम दैया रानबाय, दाखालि बुरजाथारमोन ना। बेनिफ्रायनो अन्थाइ लाङो बुस्थुआ, ओइनो जोंनि जेनेबा लकेलनि जा अन्थाइ नांगौ जायो बेयाव बेनिफ्रायनो लाङोनो माथो, ओइनो दाबो रोगागासिनो बेफोरजों। दैयानो गैया, ओमफ्राय बै सिङाव दै दङ, मिथिगौ। साउन्डखौ जोबोद मोजां खोनादोंलै, एकदम स्र' स्र' बोहैनाय, खिन्थु सान्दुं गोसाथार, साया गैया। सायाया दङ बै औवा सिंफोरखौ दङ, लामाजों फैनाय लामाखै दङ सायाया, खिन्थु बे फिल्डआव माने फिल्ड माने गुवार जायगायाव गैया थारमाने। औ बे गोथैसो, गोथै नङाब्रा। खांख्राइ मासे मोनलायबाय र', जानोलांसै। बे जाबाय गामिनि लोगो भिजिट, जाबाय खुंगुर, गामि खाथिनि। सिनारिखौ माबायदि नुदोंब्रा मानसिफोरालाय? हाजोखौ बरिया नुदों मोखाङाव, खिन्थु मबाइलाव इमान मोजां नुनाय नङा, केमेरायाव। आरो ड्रन बिरनो हानायबाथ' तामाम जागौमोन, सासे ड्रनानो गैया जोंनियाव। ओइ माबायदि मोनदों जायगाखौ, माबायदि मोनदों? फार्स्ट सान्दुं गोसा जादों ना? सान्दुं गोसाना, बै अन्थाइ स्टक खालामग्रा खोमालै। ओइ जिं गैया। थाबायना थांगासिनो जोङो,
दंफाङाव बै दंफांसिम थांनो नागिरदों जों बै दंफांसिम थांना फैनो र' माबायदि दुगैनोथ' नैफ्राव दुगैनो हासिगौमोन खिन्थु जों गामसाखौ लाबासिना बाइकआव दोनबोबायना जोङो अन्थाइ गोजा अन्थाइ एखदम मानसिफोरा अन्थाइ लांगासिनो माने फ्रि आरो अन्थाइआ जायबाबो लांनो हागोन फानहैनो हागोन ओमफ्राय लकेलनि मानसिफोरा अन्थाइखौ लांनानै फानहैयो मालाय इनकाम आरो ना बे दैबानाफोर जाबाथाय जेनेबा अन्थाइआ फैफाबाय हाजोनिफ्राय बेफोराव साया थाबाथ' पिकनिक जानो मोजां जागोन जानुवारि बैसागुफोराव बरिया मोजां खालामबाथाय सोरबा बिदि कमिटि दानानै पारमिसन लानानै ना जाया नामा जागोन आरो दैबो दंना नै दैबो दंखायोना हान्थि टेनसन गैया दैबो दंखायो नालाय आरो दखानफोर होबाथाय खिन्थु प्लास्टिकफोरखौ गारनाङा आरो जाला मेला ओइ जा बरिया हाजो जायो हाजो सिनारि मोजां जागौमोन खोना इमान मोजां गोजोंथार दैया एकदम पियर ओइ सुइमिं पुल बायदि मोनलायदों आंथ' नै सुइमिं पुल बायदि मोनलायदो गासै नै जा हाखो जाम्फु होगासिनो नै हाखो जाम्फु होगासिनो खिन्थु दैया हले नै मार पियर मजाके पियर लोंनो हाथावथाव मा होनदों बाव एसे जरबोदो दैया जर जादों फैयै फैनानै जों दा नै दंफांनि गुरियाव मोनफैमारबाय दंफांनि सायाखौ जों मोनफैमारबाय नै दंफाङा बेनोमोन जायखौ जों दहाय नायहरनानै फैदोंमोन बेनोमोन दंफाङा दा जों बेनि सायावनो दङ आरो हाजोखौ नाय हाजोआव जोमै दङो हाजोखौ जोमैया साग्लोबजोबना दं ये देखो र' उननि केमेरा दिन्थिनो र' दा जोङो दंफां सिंनिफ्राय फैफिनगासिनो बे दंफां सिङाव आं मोनसे लाइभ खालामखांबाय लाइभ स्ट्रिम फार्स्ट टाइम लाइभ आरोना बारा मिथिया आं माबोरै खालामो ओमफ्राय फोजोबनो हास्लाबासै फोजोबनो हायियावनो नेटआ माने नेटनि प्रब्लेम जानानै दानजादों ओमफ्राय आङो एन्ड खालामबाय आरोना बेयावनो दा ओमफ्राय आङो फैगासिनो आंल' नङा बिसोरबो गासैबो थांफिनगासिनो दा दुगैनो हागोन र' आरो जों दा गामसा लाबोखानायबाथाय दुगैलांनो हागौमोन इयाव मोजांथार दं माने गोथौ दै दं फार्स्टआव दा जों गामसा लाबोगासिना बेयाव बाइकआवनो गारबोबायना बेनि थाखायनो दा दुगैनो मोनासै हाजोआ मार निला जादोंलै केमेरायावनो दं नोंसोरो मार निला जादों निला ब्लु जों दा फैबाय ससेयाव ओमफ्राय फैनानै जों माने इयाव मोननैसो दखान दं ओरैनो एसे मोननैसो दखान दं बेयाव जों एसे दैफोर लोंनायनि थाखाय दैफोर लोंनायनि थाखाय थांगासिनो जों गैयाना फैना नुफैबाय जेबोआनो दखान गैया बेयाव खालि बेदर दखान दं मोनसे ओमफ्राय ओरैनो फिसा साहा दखान नामा दं ओमफ्राय दैबोथ' गैया आरो लोगोसे जेबो बिदि गेलामाल दखान गैया जाग्रा बेनि थाखायनो जों फैफिनबाय आरो दा नुनो मोन्दों जोमैया साग्लोबजोब्बाय दा जोङो न'आव थांफिनसै दुगैनाय जाला दा माने दैया बे ससेयाव मोजां गैया ओमफ्राय बै गुदिखौसो जों दहाय थांनायखौसो दंमोन ओमफ्राय जों दा जेराव गामसा लांफैयासै नालाय बेनिखायनो जों दा दुगैनाय जायासै ओमफ्राय दा इयाव दुगैनो बानाय मोनबाय दा थांसै
आरो दिनै बे भिडिअखौबो बेयावनो फोजोबनो सानबाय आङो आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन मोजां मोनोबाथाय जि खालामनो गोसो खालामदो अब्ला बयनिसिमबो गोजोन्थों गुड बाय बुम